बेलेगखौ हामबाय जोंनि मेडिया दाखुक समनो तिनी आसले जोंगो जगह ह्यूमन राइट्स ऑफिस मा फेमेन कारणखाय चिनी कয়েক दिन सिगां 2 दिन सिगां एराउंड चिनी नंदनगर बाजारो जे मखिथों फालनाय रंनि साखावो दाइसा जबरदस्त अन्नाय खायजाकमानि बंनि मखिथों सेकरो उइतलांमानि गारिओ बक्से लोड खायतलांमानि बर्न सागनाय खायमानि बंनि मखिथों सुजानाय मानिथे कारमखाय केबो 10,000 15,000 20,000 अबहाय रांनि मानै जे लुटपाट खायतलां थांमानि आबनो चिनी एमडीसी सूरज देव बर्मा बिनि मकल कलाई बराताराति खायै बाबनो प्रोटेक्शन दोनानि प्रतिबाद खायफैता पासापासि बुआबनो एफआईआर बुक खायका ओंखाय एफआईआर खायजाका ताबुकफानो किन्तु रमजागियाखौ जे बरक काल्प्रिक बताखनो रमजागियाखौ जे तिनी हिजो आजाका स्पट वेरिफिकेशन खायै साबनि बमति मानैतलां जाखा आबनो डिटेल्स नावै अब कैसे ह्यूमन राइट्स वायलेशन नङि तंखाने ऑफिस फाय जों तिनी कमप्लेन दफाय ओंखाय जों तिनी कमप्लेन दिक्लांखाका आन लगी दङ चिनी प्रेसिडेंट टीडब्ल्यूएफ नि चिनी मैडम मनिहार दङ चिनी मैडम सपना दङ एमएन चिनी मानदाय कन्स्टिट्युएन्सी नि एमएलए ओंखाय जों अब तिनी कमप्लेन दिक्लांखाका जों कয়েক दिन ऑब्जर्व खायनाय ओंखाय अबनो काय चिनी टीडब्ल्यूएफ नि जत बरम गोनां चिनी सदस्य रक दंबायो ओंखाय तिनी कमप्लेन दिक्लांमानि परे जों कয়েক दिन ऑब्जर्व खायनाय अब कोनो एक्शन हाजागियांखाय जों तैसा नक खालायनाय जों नायो अबनि प्रपार जस्टिफिकेशन नंना नोंथु जे बर' रकनि जे सक्सेस लस जोंखा बर' अरां किफ्लिमाना नोंथु हामबाय।